Gubun Rainwni Nonga Angai Phula Phapai Nepal Rainwni Nonga Angai Phula Phapai लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा बेफोरनि बागै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबि आपडेटआवनो दङ बर'निनो फेस्ला फावखुंगुर बिथां मेन्देला ब्रह्मनि फाव खालामनायाव गोदान मोनसे आरोबाव मिउजिक भिडिअ फैनो थांबावगासिनो आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गलाब बिबार आरो दायो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ लोगोफोर। दा बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै मोजां डिटेल्स मोनजोबनाय जायाखै। उनाव जुदि माबाफोर आपडेट मोनबावोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ फावखुंग्रि सुदेम सना रामसियारि आरो बर'निनो मेथाइ रोजाबगिरि आशा बर' लोगोसे निकिता बर' बिथांमोननि फाव खालामनायाव गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गुबुन रायजोनि नङा। बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों निकिता बर' लोगोसे आशा बर' बिथांमोना आरो मेथाइनि रिलिक्सखौ होदों सोमखोर दैमारि बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामसियारि बिथाङा आरो नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां गुबुन रायजोनि नङा मिउजिक भिडिअखौ निकिता बर' अफिसियेल चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बयबो नेना थायोब्लानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।